खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो 2023 मायथाइनि मोजां हामलायनाय बावहरनाय जाबाय। 2020 मायथाइयाथ' बारलांबाय, कर'ना लकडाउन बहुद दुखु जाल्लानि गेजेरजोंनो 2020 मायथाइयाथ' थांबाय, गैला। दा 2021 मायथाइयाव नै दिननिफ्राय जागायजेनबाय, जाहाथे 2021 मायथाइयाव बयनिबो खाफाला गेवलाङो बेखौ आं खुलुमबाय आनान गसाइनाव, जाहाथे बयबो मोजां खामानि मावलांनो हाथों। दा जियानो जादोला, दा गोदान बोसोरनि जियानो जादोला गोदान बोसोर 2021 मायथाइनि जोंनि आफाद बड' कार्टन इउटुब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ रोजा रोजा मोजां हामलायनाय बावहरनाय जाबाय। लोगोसे नोंथांमोना दासिमबो जोंनि आफाद बड' कार्टन इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा नोंथांनि मोजांनि थाखाय, न'खरनि थाखाय जोंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना लादो। एसे बारा बुंबाय नामा नोङो? मा बारा बुंखोब्रा आंलाय? माथो न'खरनि मोजांनि थाखाय जोंनि चेनेलखौ साबसक्राइब खालाम होनलायदों नोंलाय? जोंनि आफाद बड' कार्टन इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामनो बेसेबां मानसिफ्रा गेदेर गोलाव जालांबाय, आरो मा बाथ्रा बुंनो फैदों नोंलाय? आरो साबसक्राइब खालामालासिनो थानानै कत मानसि मा जालांखो? बै दाखालि माला फारानिया जोंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामनाय लोगो लोगो साख्रियानो मोनगारबाय नोङाना? असाम बाथ्रा बुंखो ना मिसा बाथ्रा बुंखोलै बेलाय? मा मिसा बाथ्रा बुंदों आंलाय? नरेन्द्र मदियानो जोंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामदोब्रा। हेलौ फाजा मोनबाय? थांबाय दं। लोंजोब्बाय नामा नोंसोरो? आं थांबाय दं, नै भिडिअ बानायबाय दं, भिडिअ बानायखांबाय। थांबाय दं, लोंना आंनि भागखौ दोनहरलाय। मा होनो? संख्रि गोबाब जादों भाजाया? बाय बे लावथाखौ मानो संनो नाङा? जारलासो जागोनलै, भाजायाव संख्रि गोबाब जादो। है जारलासो जागोनलै नोंसोरदो। दे थांबाय दं, नै भिडिअ बानायजोबखांबाय। फिन खेबसेबाव आरोबाव गोदान बोसोरनि होननोनो रोंलायलांलालै बालनि। फिन खेबसेबाव बयखौबो गोदान बोसोर 2021 मायथाइनि मोजां हामलायनाय बावहरनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों आरो साबसक्राइब खालामदो। मोदलि नोंबो एसे माबा होनदो। खुलुमबाय। बयखौबो गोदान बोसोर 2021 मायथाइनि मोजां हामलायनाय बावहरनाय जाबाय। मा नोम्फा गोथै रखम बुंदो नोंलाय? एसे मोजां होनो हाया नामा? खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो गोदान बोसोर 2021 मायथाइनि मोजां हामलायनाय बावहरनाय जाबाय। आरो बै साबसक्राइब खालामना हो होननानै नोंसोर मा नोम्फाया बुंना होफैगोन नामा बेयाव? बुंना हो, बेखौबो साबसक्राइब खालामना हो। रायजो राजा नोंथांमोना अन्नानै जोंनि आफाद बड' कार्टन इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो। नोंथांमोननि मोजांनि थाखाय, नोंथांमोननि न'खरनि मोजांनि थाखाय जोंनि आफाद बड' कार्टन इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामना होदो। जै आफा बोराइ बाथौनि गोदान बोसोरनि जै। दासो जादों। थ' थांसै, लोंहैनांगो। फै फैदो।